खुलुमखा हायना हाय खापांनि ताकुते बुकुसं जत कुबुय ऑफिशियल नायगि तंनाय रकनो हिंख्लाय ताकुते बुकुसं दिनैनि ओ भिडिअ कायसा कायसा खलायवै जों शेयार लायनाय बिसि 2026 एसेम्बली इलेक्शन आसाम वेस्ट बेंगल तामिलनाडु केरला ओ रिजल्ट तै जों सालायनाय सिनि त्रिपुरा हास्टेव जत त्रिपुरा सारो नायसिं लायजा वान सुक लायजा एडिसि हाफांव साबो सीएम उनो साबो चेयरमैन उनो अबन टीवी जों सालायनाय नर भिडिअ जयाकारै पाइथ जरा नायनानि साइटगि पुइला जों सालायनाय सिनि त्रिपुरा हास्टेनि टीटीएडीसी हाफांव सीएम स्नामजाखा बरम गनां सार रुनेल देबवर्मा बुबाग्रानि लगेगो तंगै बेलायके त्रिपुरा सारकनि हामक्राय त्रिपुरा सारकनि चुगिया जराव जिंजालनि जरा फानो सार बरम गनां रुनेल देबवर्मा चुबासु खलायमानि जे मानसा त्रिपुरा सानि थानि चुबासु खलायु हनै गथमानि बिसिंतै जों सायमानो एडीसी हाफांव चेयरमैन साबनो रजाखा बाबर आजम रियां जत त्रिपुरा सारक वान सुक लायखना बाक्साबा देबिर मुरासिंनो सीएम स्नामनानि बागै बाक्साबा सीके जमातियानो सीएम स्नामनानि बागै आनि जे वान सुक मानि हिंके अमसे रुनेल देबवर्मा बाबर आजम रियां कायनैनो परफेक्ट न हनै वान सुगै मानो हिंके ताकुते बुकुसं आसाम वेस्ट बेंगल तामिलनाडु केरला चारता स्टेट वनो एसेम्बली इलेक्शन उंगै रिजल्ट अंकरखा स्राय स्राय खलायवै आसाम हास्टेव हायनो हाय बीजेपी हाफांराव सरकार खायनानि थांगै दंगो हायनो हाय आसामो हिमंत बिश्व शर्मा सीएम उंना फाइसिंगो थांगै दंगो हिंके वेस्ट बेंगल जों बेलायखे लाइ थांजारावगो जों नुगो वायलेंस उंलायमानि बीजेपी पार्टी बाय कांग्रेस पार्टी वायलेंस उंलायमानि जों नुखा हिंके ओ रिजल्ट अंकरमानि जराव जों स्राय स्राय नुखा जे ममता बेनार्जी बीजेपी नि हिंके नरेंद्र मोदी चैलेंज खलायलायमानि वेस्ट बेंगल हिंख्लाय जों जत सायमानो बीजेपी कैंडिडेट रकनो लामा बट बट हिमरवै बुजाकमानि जों नुखा ओ रिजल्ट अंकरमानि जराव स्राय स्राय सायमानखा बीजेपी पार्टी राव सरकार खायनानि थांगै दंखा ते कायसा जों वान सुजानाय दंगो वेस्ट बेंगल तामनि बागै ममता बेनार्जी बो कायसा वेस्ट बेंगल नि जत पॉलिटिकल रकनो लीड खायतंमानि तृणमूल कांग्रेस हायनो हाय बो तामनि बागै चेनखा जे ममता बेनार्जी जे ब्लेम खायखा ईवीएम राव बलं रगो खुजक मानफो हायफो नै ब्लेम रग खायमानि जों नुगो हायपनो बीजेपी सुखसित गोबां बाय पायगि थांखा वेस्ट बेंगल ते कायसा तामिलनाडु नर सायमानो साउथ इंडियन नि एक्टर्स विजय थालापाती कताल पॉलिटिकल स्नामै तामिलनाडु हास्टेव सरकार खायनानि थांगै दंगो र जों वान सुजनायखौ कायसा पॉलिटिकल पार्टी बाय सरकार खायगैमानिया हायफनो जत पार्टी बाय एलायंस मावनाय इनके विजय थालापाती 110 सीट बाय तामिलनाडु नि गोजाम सीएम नो मेसेमखा बेलाके बिरि विन उंखा विजय थालापाती ते कायसा हिंख्लाय केरला नरक सायमानो केरलाओ हिंख्लाय सीपीएम रकसे केरलाओ सरकार बेसिबा खायतंमानि ताबो ओ जरागा हिंख्लाय सीपीएम रकनो मेसेमखा कांग्रेस रकनो सरकार खायनानि बागै चान्स रखा केरलाओ हिंके ताकुते बुकुसं नर वान सुगैमानो ओ एसेम्बली इलेक्शन जराओ जत गोबां सीट बाय कप्लाय उमानि हिंके ताकुते बुकुसं नरकनो आंकिसा साना मुसुगो तामिलनाडु नि पॉलिटिकल सिस्टम बाय सिनि त्रिपुरा हास्टेनि जे पॉलिटिकल सिस्टम लाइ थांजा सीपीएम नि जराव 25 बोसोर तै सीपीएम नो सरकार सारखा सारमानि उलवो जों ताम उंखा ओ त्रिपुरा सारो हामजागै ओ सीपीएम नो बुर रखा 25 बोसोर जरातै उलुके जे सायमानखा त्रिपुरा सारकनि मानथाय सल्यूशन त्रुक गमाय थांमानि 25 बोसोरनि बिसिंबो ताबो एडीसी एरियाओ नायदि वान सारनो के 70% जे चाकरी मारनाय इनके जे 30% के बोके ट्राइबल एरिया रकनो चाकरी रखनानि अमरकनो बिल पास खायमानि सुनुबो फरेस्ट डिपार्टमेंट लाइन रकनो नायदि सीपीएम नि बिसिंथि जे फायो दिनि गोबां मा नकथाय हुक्ताय सेकजाका 25 बोसोर जरातै सीपीएम नो जों जरा रवै हा लगै नायसिंका त्रिपुरा सारकनि सल्यूशन बागै अमना एग्जांपल बेन रकनो सानाय सिनि त्रिपुरानि पॉलिटिकल सिस्टम बाय तामिलनाडु नि पॉलिटिकल सिस्टम अनेक डिफरेंट दं तामिलनाडु नि पॉलिटिकल सिस्टम के अमहाय बिसि 2021 डीएमके होनै पार्टी दं ताबुक जे ओ तामिलनाडु नि सीएम खायगै दंनाय
o party DMK Tamil Nadu Chennai norok joto saiman besek development ungkha besek beskangga himkha o CM se tabuk joratei ketal political bai mesenjak mani sungnubo srai klai 236 constituency tongo oboni bisingo Vijay Thalapatti je ketal political snamoi 236 ni bisingo 110 ta seat bai Kwplai ungkha o je ageni CM besing mankha 74 seat simi seman siu nagi orono borok ni je political system naidi 5 বছর nono sarnai 5 বছর te kaisana sarnai 5 বছর te kaisana sarnai omono borok ni hasteo Chennai ungthung Tamil Nadu ungthung development besik jorate ungkhanai di nung samkaham khlaiable nono nor sinai change khlainai sine oroko homo haiya 5 বছরনি ulobo CPM 10 বছরনি ulobo CPM homo haino sini Tripura hasteni je political system buini system bai solaya hingke takute buku song dorokle tamo one suklai comment kai sabai di te waisa malaina next video jotono hambai।